fucking traffic moving. Wherever you want to fucking shout. Get out of here. मेरे से कोई बात नहीं करेगा. दा खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बानायबाय लोगोफोर सासे हिनजावसा ओरैबायदि माने साहसी हिनजावसा मोनसे बिजेपिनि केबिनेट मन्थ्रिया रेलि खालामदों बे रेलिखौनो होस्रांहैजोबदों ओरैबायदि माने साहसी हिनजावसा थारैनो नोंथांमोना बयबो नुखादों जानांगौ मिथिखादों ससियेल मिडियायाव गोबां भाइराल जागासिनो दङ मुम्बाइआव जादों बे जाथाया तो मानि थाखाय जादों आरो माबोरैहाय जादों आं नोंथांमोननो फोरमायलांगोन तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां तो लोगोफोर सासे आइजोआ रेलि खालामनायाव 1 घन्टानिबो बारा गसंनांनायनि थाखाय नेनांबाय थानायनि थाखाय बारनो हायैनि थाखाय ओरैबायदि रागा जोंबाय ओरैबायदि खुद्रिसारदों जेथु बिजेपि पार्टीनि बा बिजेपिनि मुम्बाइनि केबिनेट मन्थ्रि गिरीश महाजन तो बिथाङा प्रटेस्ट खालामदोंमोन जेथु वुमेन रिजार्वेशन बिलखौ लाबोनायाव दा कंग्रेस पार्टीया हेंथा होदों दा बे हेंथा होनायखौ लानानै बिथांमोना माने रेलि खालामदों बे रेलियाव जाय आइजोआ बे प्रटेस्टखौ होस्रांदों बे रेलि खालामनायखौ होस्रांदों हेंथा होदों बे माने घन्टासेनिबो बारा गसंनानै थानांनायनि थाखाय आरो बेयाव गोबां ट्राफिक जाम जानायनि थाखाय ट्राफिक एरियाखाय बे ओरैबायदि रागा जोंबाय ओरैबायदि माने होस्रांदों नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायग्रो जाइए रोड पर नहीं गाड़ी चलाओ विद योर फकिंग फोटो अपॉर्चुनिटी ओके मैदान में जाके बोलिए ट्रैफिक को रोकते नहीं ओके गेट आउट ऑफ हियर what is wrong with you there are hundreds of people waiting there is an empty ground there is an empty ground yes get out of here मेरे से कोई बात नहीं करेगा यहाँ से इस ट्रैफिक को हटाओ ना आपको क्या प्रॉब्लम है मुझे प्रॉब्लम है कि मैं इस रोड पर 1 घंटे से ज्यादा खड़ी हूँ क्यों खड़ी हूँ कहाँ पे वहाँ व्हीकल है आपका चलो and if you think it's a joke who wants simple सामने ये देखिए सामने है एक एम्प्टी ग्राउंड यहाँ पर इंचार्ज कौन है बॉस मैं आपसे कुछ पूछ रही हूँ who's in charge how long before you allow the damn traffic no I've been waiting I have to pick up my bloody child I've been standing when are you moving there is an empty ground there go shout there now get out now fuck off थारैनो नुबाय ओरैबायदि साहसनि गेजेरजों ना पुलिस ना मन्थ्रि ना सोरबा जायफोरा सापर्टार जायफोरा वुमेन्सफोर थांफानायमोन जाय बे प्रटेस्टआव थाफानाय रेलियाव थाफानाय बैसोरखौबो माने ओरैबायदि धमकी होनानै होस्रांबाय तो बे ट्राफिक एरियायाव नङा प्रटेस्ट खालामनोबा रेलि खालामनोबा माबा मोनसे डिमान्ड खालामनोब्ला मन्थ्रि जायो जा बे लामायाव बा ट्राफिक एरियायाव नङा जाय जायगायाव सुबुंनि थांलाय फैलाय दावबायनाय जायो बे जायगायाव नङा बेफोरबायदि रेलि खालामनो थाखाय प्रटेस्ट खालामनो थाखाय फिल्ड दङ बेफोरबायदि माने प्लेग्राउन्डफोर दङ ग्राउन्डफोराव थांनानै बे प्रटेस्टखौ खालामहैथां नाथाय बेफोरबायदि लामा सरकफोराव बेफोरबायदि ट्राफिक एरियायाव नङा दा बेफोरबायदि होननानै बुंदों दा घन्टासे माने नेनो गोनां जाबाय बिनिखाय रागा जोंदों दा ओरैबायदि माने दमदार जिबायदि साहसनि गेजेरजों जि होस्रांबाय आरो थांनोबो गोनां जादों बेवहाय ना पुलिसा हमथानो हादों ना सोरबा हमथानो हादों ना केबिनेट मन्थ्रिया गिरीश महाजन बिथाङा हमथानो हाखो दा रावबो साहस गैला बेसो माने ओरैबायदि तो बिथांमोना गावसोरनि जि पलिटिक्स लानानै जे बिजेपि पार्टीया बे बिलखौ लानानै पलिटिक्स खालामगासिनो दङ दा बेखौ नुनो मोन्दों आरो जितु वुमेन रिजार्वेशन दा बेखौ लानानै कंग्रेस पार्टीनि एगेन्स्टआव बिथांमोना ओरैबायदि रेलि खालामनो माने बिथोन होगासिनो बा रेलि खालामगासिनो दङ जाय नरेन्द्र मोदी आरो अमित शाह बिथांमोना बेफोरबायदि माने प्रटेस्ट खालामनो थाखाय बिथोन होगासिनो दङ दा बे हिसाबै जाय गिरीश महाजन बिथाङा मुम्बाइनि केबिनेट मन्थ्रि बिथाङा ट्राफिक एरियायाव मोनसे भेक्टर होननाय मोनसे एरियायाव जायगायाव बे प्रटेस्टखौ खालामदोंमोन रेलिखौ खालामदोंमोन दा बेवहायनो नैबे आइजोआ बेबायदि थासारिखौ खालामदों आरो होस्रांबायबो थांनो गोनां जाबाय सिरि ना बेखौ हमथानो हादों बेफोरबायदि माने साहसी आइजो जानांगौ साहस गोनां थिग जि खालामदों ओरैबायदि माने सिलिउट खालामजाथाव बे आइजोआ जि खालामदों ओरैबायदि माने बाख्नायथाव ओरैबायदि मोजां
तो जि माबा मोनसे सरकारा गभर्नमेन्टआ तो पार्टीफोरा माबा मोनसे डिमान्ड खालामोबा प्रटेस्ट खालामोबा आन्दोलन खालामोबा तो पार्टीनि नामाव बिथांमोना लामा बन्द सोरबा पाब्लिक साधारन सुबुंफोरखौ ओरैबायदि खस्थ' होयो ओरैबायदि माने दुखु होयो दा बेफोरबायदि खालामस्लायस्लाय नोंथांमोना फिल्ड दङ प्लेग्राउन्डफोर दङ बेफोराव खालामहैनो हायो नैबे बाथ्राखौ नैबे आइजोआ ओरैबायदि सबक होननानै सिखायदों आरो बेखौ माने नोंथांमोना बयबो बुजिबाय जानांगौ मिथिबाय जानांगौ ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जादों सोरबा मिथियाखै जानांगौ बांसिन जोंनि बर' अडियेन्सफोरा बेफोर हिन्दीनि माबाखौ बांसिन नाया नालाय बेखायनो बांसिन मिथिया आरो दा नोंथांमोना नैबे आपडेटखौनो होबाय नोंथांमोना मा फोरमायनो सानो नैबे आइजोनि सायाव नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमायदो